आसाम सरकारा फिन केबिनेटनि गेजेरजों बर' बिजोंनि थाखाय गोदान थांखि लादों। गोदानै बर' बिफाननि फोरोंगिरिफोर थिसनगोन। आसाम केबिनेटनि मोनसे गोदान थांखि। आसाम सरकारा केबिनेट सावरायदों। केबिनेटनि गेजेरजों बर' बिजों एबा बर' बिफाननि थाखाय मोनसे गोदान थांखि लादों। गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिमाफोराव बर' बिफाननि फोरोंगिरिफोरनि लांदां जायगाखौ सुफुंनाय जासिगोन। थामहिनबा प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिमाफोराव गोदानै बर' बिफाननि फोरोंगिरिफोर थिसननाय जासिगोन। थांनाय माखासे सान सिगां क'क्राझाराव आसाम सरकारनि आसाम मन्थ्रि जथुम लानाय जादोंमोन। बे जथुमनि गेजेरजों बर' बिजोंखौ 12 थाखोसिम फरायनो हानायनि सुबिदा खालामनाय जासिगोन होनना थांखि लादोंमोन। जानो हागौ बे समाव लानाय थांखि जे प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिमाफोराव बर' बिफाननि फोरोंगिरिफोर थिसननो लानाय थांखियाबो बेनिनो मोनसे बाहागो। मख'नो गोनांदि आसाम सिडुल कास्ट आरो सिडुल ट्राइब एक्ट 1978 इंनि गेजेरजों रिजार्भेसन होनानै लांदां जानाय बर' बिफाननि जायगाफोरखौ सुफुंनाय जागोन। थारैनो बर' बिफाननि थाखाय आसाम सरकारनि मोनसे गोजोनथाव थांखि जों बुंनांगोन। आसाम सरकारा फिन केबिनेटनि गेजेरजों बर' बिजोंनि थाखाय गोदान थांखि लादों। गोदानै बर' बिफाननि फोरोंगिरिफोर थिसनगोन। आसाम केबिनेटनि मोनसे गोदान थांखि। आसाम सरकारा केबिनेट सावरायदों। केबिनेटनि गेजेरजों बर' बिजों एबा बर' बिफाननि थाखाय मोनसे गोदान थांखि लादों। गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिमाफोराव बर' बिफाननि फोरोंगिरिफोरनि लांदां जायगाखौ सुफुंनाय जासिगोन। थामहिनबा प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिमाफोराव गोदानै बर' बिफाननि फोरोंगिरिफोर थिसननाय जासिगोन। थांनाय माखासे सान सिगां क'क्राझाराव आसाम सरकारनि आसाम मन्थ्रि जथुम लानाय जादोंमोन। बे जथुमनि गेजेरजों बर' बिजोंखौ 12 थाखोसिम फरायनो हानायनि सुबिदा खालामनाय जासिगोन होनना थांखि लादोंमोन। जानो हागौ बे समाव लानाय थांखि जे प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिमाफोराव बर' बिफाननि फोरोंगिरिफोर थिसननो लानाय थांखियाबो बेनिनो मोनसे बाहागो। मख'नो गोनांदि आसाम सिडुल कास्ट आरो सिडुल ट्राइब एक्ट 1978 इंनि गेजेरजों रिजार्भेसन होनानै लांदां जानाय बर' बिफाननि जायगाफोरखौ सुफुंनाय जागोन। थारैनो बर' बिफाननि थाखाय आसाम सरकारनि मोनसे गोजोनथाव थांखि जों बुंनांगोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।